फायदे के फ्रेंड्स सोंथिनि नालाने सिनि IDBI बैंक नि जॉब नोटिफिकेशन कटाल एडवर्टाइजमेंट नंखोका फ्रेंड्स रिक्रूटमेंट ऑफ एग्जीक्यूटिव कॉन्ट्रैक्ट बेसिक फ्रेंड्स अमाउनी जे लास्ट डेट गांके 18 तारिख आगस्ट जरा नरक खालायमानाय अजागाव फ्रेंड्स 18 आगस्ट नि 18 तारिख जरा नरक एप्लाई खालायमानाय ऑनलाइन ओके जों बिनि एडुकेशनल क्वालिफिकेशन डिटेल्स रक गतो डिटेल्स संगालायनि नल भिडियो फायसा नायतोंदि फ्रेंड्स सिनि वैकेंसी दङ 920 टा फ्रेंड्स नरक अजागाव एप्लाई खायनायनि मोजों हांके ग्रेजुएट जे कुनु ग्रेजुएशन कंप्लीट खायजाक हांके नंनाय बोसोर 50% मार्क मानजाकनानै नांनाय फ्रेंड्स 50% मार्क माने ग्रेजुएशन कंप्लीट खायजाक नों कलेज नि नंखौ प्रो बिए बा बीकॉम जे कोनो डिग्री कंप्लीट खालायथिनि नों 50% मार्क मानजाक हांके SC ST PWD कैंडिडेट हांके न एप्लाई खालायमानाय और बयस मिनिमाम 20 इयार कम माने 20 बोसोरनि साका आयांगो 25 हिंगे और 5 इयार रिलेशन मांखा हिंगे 30 बोसोर जरतै रिमानाय SC ST आमहायराव हिंगे 30 बोसोर जरतै रिमानाय 20 बोसोरसिम 30 बोसोर जरतै हिंगे जेनरनि अब ऑनलाइन एग्जाम टेस्ट नाय सेप्टेम्बर 5 सेप्टेम्बर करो वैकेंसी जतंग अनरिजर्व 373 तंग फ्रेंड्स SC 138 ST 69 OBC 248 ये फ्रेंड्स जों डिटेल्स संनायलायनाय तेबो नायथोंनि नरक भिडियो फायसा गनरक अजागो जुलाई नि जे थानाय जुलाई नि 1 तारिख नि बिसिंगो नरनि 20 बोसोर कंप्लीट करनांनाय बा 30 बोसोरनि बिसिङाव आंनानै नांनाय गांके नरक एप्लाई खालामनाय ग्रेजुएशन खायजरक नरक ऑनलाइन रजिस्ट्रेशन चलिखा नि 4 तारिख आगस्ट नि सिमी 18 तारिख आगस्ट जरा 5 तारिख सेप्टेम्बर नंनि ऑनलाइन टेस्ट नाय ओके नरक अजागो पुला फर्स्ट इयार आरो फर एक्सटेंशन खायनाय ताय 2 इयार नंनो 2 इयार 3 इयार जरतै नरनो कॉन्ट्रैक्ट बेसिक्स अपॉइंटमेंट खालायजांनाय फ्रेंड्स ओके आबन फुरे नंनो तोरिनि परफॉर्मेंस काहाम कि नारागे तंगनाय हायके नंनो सर्टिफिकेट दोय रे रखनाय सिनि जतो डिटेल्स नायतोंदि और जेहेतु आं सागन नंनो 3 इयार पुला फर्स्ट इयार नंग 29000 खालाय बेतन जांनाय सेकेंड इयार 31000 थर्ड इयार 34000 खालाय नलक बेतन माननाय इनको बयस जांग साका 1 तारिख जुलाई नि बिसिङ नरंनि 20 बोसोरनिसिम 25 बोसोर 5 इयार ST SC हिंगांके 5 इयार रिलेशन मांगांके 30 बोसोर जरतै रिमानाय इनके फ्रेंड्स क्वालिफिकेशन के तो ग्रेजुएट इनके जारा जे ताबुक 6 सेमेस्टर तंनाय नरक तो रिमांगला और 1 तारिख जुलाई नि बिसिङ न अजागो कंप्लीट इंगै मार्कशीट मानजाक नांनाय अमति कक साजाक अजागो गाबन बागै नरक रिमांगला एप्लीकेशन फी हिंगांके तो SC ST PWD कैंडिडेट को 200 टाका मारनाय ताई आलादा रखनायके 1000 कायसा एप्लीकेशन फी मारनाय इनके फ्रेंड्स नरक अजागो ऑनलाइन खालाय थांगा ताम नंनाय नरक सिग्नेचर जों IBPS ग्रामीण बैंक रमाहाय लेफ्ट हाम नंनि इनखो देबरानि यासिमानि इम्प्रेशन थाम इम्प्रेशन आब कायसा फोटो बुय आरो हैंडराइटिंग डिक्लेरेशन कायसा सिदि आरो परे नंनि फोटो इनके अजागो डिटेल्स दंगो जे नंग नरक जे हैंडराइटिंग बाहायके सैनाय अजागो रजाक दंगो गरानिदि अमन नरक नायसिङादि गांकाय सिनि तेब दंगो ओके फ्रेंड्स नरक एग्जाम मारनाय सिलेक्शन प्रोसेस नि बागै ऑनलाइन टेस्ट मारनाय नरक टेस्ट ऑफ रीजनिंग 50 नि 50 मार्क आरो फरे टेस्ट ऑफ वर्किंग इंग्लिश 50 नि 50 मार्क क्वांटिटी एप्टीट्यूड माने अंक 50 नि 50 मार्क 150 टा क्वेश्चन 150 मार्क नि 90 मिनिट्स बाय 1.5 घंटा बाय मारनाय ओजा क्वेश्चन दंने इंग्लिश ताय हिंदी बाय नरक जदि जाय आंसर खांखाय साइटा रखांके 1 मार्क तानजांनाय इनके अजागो जदि नर ति खांके नरंनो डॉक्यूमेंट वेरिफिकेशन नि बागै नजांनाय डॉक्यूमेंट वेरिफिकेशन नि बागै नरंनो मेडिकल टेस्ट बो टेसा नानाय गसिनि एग्जाम सेंटर इनके तो फ्रेंड्स आगरतला दंनाय नायदिको सिन तिरफ्रानि बागै इनके आगरतलाव एग्जाम सेंटर फ्रेंड्स दा इनके फ्रेंड्स जारा नर एप्लाई खायनामो जों खायदि खायनामो जों इनके तो गुन खायनिख्रै गांगाय आबन बागै माने
एप्लाइ खालामनायनि बागै अनलाइन एप्लाइ खालामनायनि बागै भिडिअ डेसक्रिपसनाव आं डाइरेक्ट लिंक दोननाय दायो नटिफिकेशननि लिंकबो दोननाय वेबसाइटनि लिंकबो रेरनाय नरक चेक खालाय नादि गासैनो दे इसा जतरनो होनो हाय हामबाय।